आबै नों खय बोसोर जाखो बाव मावनाया? 80 दा बुरि बैसोआव बिदि मावनानै जाबावनांगौ आरो दा आबै नों हाबा जायाखैना? बे सिख्लासोथ' आबैया नै मालाय सिख्लानि बुरिबावनायसो। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। नै आङो दिनै 90 बोसोरनि सासे बुरि दङ, दख'ना फानो। आङो बेखौ देखायगोन। दे होमबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। नै बेनोमोन बुरिया 80 बोसोरनि बारबायनो। एसे खस्थ' नुवाखै दाबो बुरि बैसोआव दख'ना फाननानै जायो सिबाय। रावबो बेबायदि फाननानै जाफेराखै बुरि बैसोआव। बेखौल' नुबाय आङो दिनैसो फार्स्ट टाइम। र' आं मा सोंदों खोनासंलांदो। नायगोन नै आबैया माबायदि बुरि बैसोआव दख'ना दखान होनानै 80 बोसोर जाबायनो। 80 बोसोर जाबायनो नामा आबै? आबै नों खय बोसोर जाखो बाव मावनाया? 80 दा बुरि बैसोआव बिदि मावनानै जाबावनांगौ आरो दा आयै अन्थाव बाथावनो मेगना नुयोना? आबै मेगना ओमफ्राय दा नों हारसिंसो? आं हारसिंनो जेब्लाबो हारसिंनो नायदो नै बुरि बैसोआव क'क्राझार गसाइगाव गारि गाखोयो पार्कआव क'क्राझार गारि गाखोनाया आंना दे 400 हरदो आबै बेखौ ओमफ्राय बेसेबां हरगोन? आं 430 हरगोन 430 दे दे फैबाय ओमफ्राय नों माजों थाङो गसाइगाव थांबा? आंखौ गारिजों थाङाबा लांखायो मोजां मोनखायो बिहामजो मोनजोब्बायना? आबै नों हाबा जायाखैना? बे सिख्लासोथ' आबैया नै मालाय सिख्लानि बुरिबावनायसो, फिसायबो गैबावाना आबै। आबै नों 100 बोसोरनि बारबावगोन। मोजाङै मोजां मोजाङै मोजां थानांगौ ना आबै। फैसा हरगोन सां गांसे लाबाय मेगना नुबावो दाबो बेसेबां 40 लाखसो बायनो। दे होमबा आबै थादो। बायनो दाबाय दे बायनो